नैबे सासे मानसि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै गस्ला मोनसे लाबोफानांगौ गस्ला मोनसे स्पर्टिं लाबोआबा जासिगोन मा खालामगोन स्क्रीनशॉट सब है 저 동그라고 바보 너 무슨 내 말이 왜 타노마 건데 너 타는 거야 여기 비싸 작은 너네 비싸 작은요 아니 이게 들어가든가 जेब्लानाखि स्कुलाव थांनायाव अखा हाबाबो सानै गथ'आ बे क्लास खालामबा बायह्रायाव थाङो दै सानै गथ'आ बायह्रायाव थाङो ओमफ्राय बेयाव सानसेखालि नानि आंखौ फन खालामबाय दा आं क्लासाव खालामबा आमुगा आमुगा बायह्रायाव थाङो अखा हाबाबो थाहैयो सकिदारा बुंबाय दै ओमफ्राय सानसेखालि फन खालामबाय नानिया आदा गिदिर जाबाय होनबाय आं गथ'फोरखौ बुजायगोन होनबाय हो मानो थाङो होनबाय माने बे खोथा फिजिकेल रिलेशनशिप थानायाव मारै खोथा नोंनि स्टुडेन्टखौ बोरै बोरै मोनो लाजिया नामा नोङो इदि नङा बाबु काहानिखौ बुंनो र' आनै काहानिखौ बुंनो र' आनै र' आनै र' नों मारै प्रिन्सिपाल जानो हाखोलै नोंखौ केदो या प्रिन्सिपाल जानो मा
आब'नि सेफटिनि खोथा दं फिउचारनि खोथा दं नैबे सासे मानसिनि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै बे कलेजावनो जोंहा आब'आबो बहुत दिननिफ्रायनो क्लास खालामहैगासिनोमोन बे कलेजावनो जोंहा आब'आबो टिचार खालामहैगासिनोमोन बेयो मा खालामदों जोंहा आब'खौ बहुत दिननिफ्रायनो गाज्रि लेथ्रा मेसेज खालामगासिनोमोन बे सासे हाबा जाखानाय आरो फिसा थाखानाय मानसि दै रायजोफोर आरो बे हाबा जाखानाय आरो फिसा थाखानाय मानसि जानानै बियो आरो प्रिन्सिपाल जानानै जोंहा आब'खौ माबायदि मेसेज खालामगासिनोमोन बियो बहुत लेथ्रा मेसेज खालामगासिनोमोन आरो बहुत गाज्रि मेसेज खालामगासिनोमोन आरो फिजिकेल रिलेशनशिप थानो लिंगासिनोमोन बा देहाजों सोमोन्दो थालायनो लिंगासिनोमोन बियो बा प्रपज खालामगासिनोमोन आरो जोंहा आब'आ बेबायदि मेसेज खालामनो नाङा आरो बेनि प्रप'जेलखौ माना खालामनायनि थाखायनो बा बेखौ माना खालामनायनि थाखायनो बियो जों आब'खौ बहुत दिननिफ्रायनो टर्चार खालामगासिनोमोन जेब्ला जोंहा आब'आ कलेजाव फोरोंनो थाङो जोंहा आब'आ बेनि इन्टेनसनखौ गम मोननाय लोगो बा बेनि आखल आखुखौ गम मोननाय लोगो जोंहा आब'आ अलरेडि बेखौ ब्लक खालामबायमोन ब्लक खालामनाय उनाव मा जाखो जेब्ला जोंहा आब'आ कलेजाव फोरोंनो थांबाय थायो अब्ला बे सानफ्रामबो जोंहा आब'खौ टर्चार खालामबाय थायो बहुत दिननिफ्रायनो टर्चार खालामगासिनो आरो हेरेसमेन्ट खालामगासिनो हारसिं मोननानै सिख्ला मानसि मोननानै कमजोरि मोननानै बेयो टर्चार खालामगासिनो माने बेनि मथे प्रप'जेलखौ एक्सेप्ट खालामनांगौमोन आरो बेजों देहाजों सोमोन्दो लाखिलायनांगौमोन बेनि मथे बेबायदि दै रायजोफोर आरो नाय रायजोफोर बियो माबायदि मेसेज खालामदोंमोन माबायदि मेसेजफोर खालामदोंमोन अलरेडि प्रुफ दंजोबखायो